शिबसानि पलिटिकल जितु मिशन आरो भिजन बे मोननै बुस्थुखौ आं खोब आकर्षण जादों बर'नि दाराय सालायजानाय इउपिपिएल सरकारनि माखासे मावनाय दांनायफोरखौ आं जथेस्थ' आकर्षण जादों जेरैबायदि बिटिसिआ जिहेतुके बिराद गोग्लैसोना थानाय मोनसे बेकवार्ड ओनसोल जायखौ सिक्स सिडिउल होनना बुंनाय जादों आरोखि डेभेलप खालामनो थाखायनो सिक्स सिडिउलखौ होनाय जादों गभर्नमेन्टआ तो बेहाय बर'नि माखासे प्लेनिंखौ जों नुनो मोनदों आरोखि जेरैबायदिहाय थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव जिथु एकर्ड जालांदों जाय एकर्डखौ बर्ड अफ पिसफुल एकर्ड होननानै बुंनाय जादों आरोखि बे एकर्डनि उनाव नुनो मोनदों गासै बिटिसि ओनसोलावनो जथेस्थ' सान्थि फैदों आरो जेराव सान्थि थायो बेहाय डेभेलपनि खामानिखौ मावनो हायो आरोखि तो नुबाय जे बिथाङा ओरैबायदि माखासे मिशन लाबाय जेरैबायदि सुपार 50आव मोनसेल' आयदाखौ बेहाय इनक्लुड खालामाखै बेहाय मेडिकेल स्टुडेन्टफोरनि थाखाय सुपार 50 बिथाङा खुलिदों आईआईटिनि थाखाय सुपार 50 खुलिदों एपीएससिनि थाखाय सुपार 50 खुलिदों यूपीएससिनि थाखाय सुपार 50 खुलिदों जे बे सुपार 50आव ओरैबायदि गोरिब खोब गोरों गथ'फोरा सुपार 50आव एन्ट्रेन्स होनानै कचिंनि थाखाय चान्स मोनदों आं सारप्राइज जादों बिराद मोजां मोजां गथ'फोर दङ दा कचिं सेन्टाराव तो बै गथ'फोरा इयुनाव बिटिसिनि थाखाय मोजां सिन्था खालामनो हागोन आरो मोजां खामानि मावनो हागोन आं मिजिंथिदों बेनि अनगायैबो जितु दुरान काप इन्डियानि सबसे माने पुर'नि मोनसे कम्पिटिशन दुरान कापखौ बिटिसिआव लाना फैनानै बिटिसिआव जितु माने गथ'फोरखौ गेलेनायनि बागै जिखिनि इनफ्लुएन्स खोलैदों बे खिन्थु एकदम माने एक्सेलेन्ट आरो आंनि थाखाय खोब मोजां जादों बिनि दारै बिटिसि ओनसोलाव जथेस्थ' लाभालाब जागोन गथ'फोरा एनकारेजमेन्ट मोनदों आरोखि बिनि अनगायैबो थांनाय आं सब्बायसो बावबाय टाउनफोराव जितु साउथ एसिया खख' बेहाय माने कम्पिटिशन जादोंमोन बे कम्पिटिशनाव जथेस्थ' माने आकर्षणीय जादों आरो बे खख'नि उनावहाय तामुलपुराव खख' जितु टीम दङ आसामावनो टप जाना दङ दा तामुलपुरनि खख' टीम होनना बुङोब्ला आसामावनो टप टीम होननानै बुंनाय जायो आरोखि तो बिनि उनावबो प्रमद बर'नि जितु मावनाय जेरैबायदि बुंब्लाबो बुंस' हाया प्रमद बर' बायदि सासे मानसि बा लिडार मोनामोनबा जों तामुलपुराव मेडिकेल कलेज मोननो हानाय नङामोन बिथांनि थाखाय जों तामुलपुराव मेडिकेल कलेज मोननो हादों बिथांनि थाखाय जों तामुलपुर गंसे जिल्ला दानो हादों बिथांनि थाखायसो जोङो जोंनि खाथियाव गंथाम गंब्रै दलं बिराद गिदिर गिदिर दलं दिनै माने द्रुत गतियाव सोलिबाय थादों जेरै बे फाग्ला दलं बे कालानुदिनि दलं ओरैहाय खावलि मेजगुरि कानेक्टेड ब्रिज ओरैहाय फाख्रिबारि मुथिगाव जितु कानेक्टेड रड बै रडफोरा अलरेडि कमप्लिटेड बिथां नङामोनब्ला आरो बिथांजों लोगोसे आं थेंक्स होनांगोन जोंनि तामुलपुर विधानसभा समष्टिनि मानगोनां एमएलए जलेन दैमारि बिथांखौ जलेन दैमारिनि जितु सिन्था बिथाङा जथेस्थ' माने खामानि मावनो थाखाय इस्सुक आरो जिखुनु खामानिनि थाखाय मावनांगौ जायोब्ला प्लेनिं खालामनांगौ जायोब्ला जथेस्थ' मोजां सावरायनायनि गेजेरजों बिथाङा जोंखौ इनफरमेसन होयो आरो बेबायदि मोनसे मोजां आन्डारस्टेन्डिं थानायाव आं आसलथे इउपिपिएल दलखौ जथेस्थ' आकर्षण जादों आरो बिदिनो फैयै फैयै दिनै आं इउपिपिएल दलाव जइन जाबाय आं सानो जे आं दोलोआ जा मावलांनो होयो बेखौनो मावलांबाय थागोन आं सासे दिनैनिफ्राय इउपिपिएल दोलोनि साधारन कर्मि आरोखि दिनैनिफ्राय